बुंनाय दंखायो सोरजिगिरिनां गसाइखौ जों मोनबाय थानो लुबैदोंब्ला बे गिबियाव मा खालामग्रोनांगोन ना जा सोरजिगिरिनां गसाइजों खाथि सोमोन्दो मोनथारनो लुबैदों बिथाङा मा खालामबाय थानो नांगोन बेखौ जोङो बयबो मिथिखागौ दा जोंहा आदैमोनानो बिथांमोना सोरजिगिरिनां गसाइजों खाथि सोमोन्दो लाखिबाय थायो जायनि थाखायनो बिसोरो मोनफ्रोमबो बिथिङाव थाखोयै थांनो हायो माब्लाबा लोमजा साजा बेमार आजार जायोब्ला बिसोरो थाबनो राहा मोनो थिग बेबायदिनो जोंनियाबो जाय सुबुंफ्रा सोरजिगिरिनां गसाइ बोराइ बाथौखौ गोसो गोरबोआव जायगा होनानै सिबिबाय थादों बिथांमोना एसेब्लाबो राहा मोनो माने थाबनो आरो जायफ्रा माने सिनायथारा सोरजिगिरिनां गसाइ बोराइ बाथौखौ सोर बबेयाव थायो मा खालामो बिथांखौ जों सिबियाबा मा जायो मा जाया जायफोरबायदि बेफोरबायदि मोनथिथारिया मा जादों मालाबा समाव दुखु दाहा गोदान खैफोद बेमार आजार जायोब्लाबो बिथाङा माने गाबज्रिसेयावबो बिथाङा खोनासंजानाय नङा आरो बिथाङा दिनै बेमार आजार जादों होननानै बिथाङा गाबज्रिदोंब्ला बिथाङा मोनाबो जानो हागौ आरो जायफ्रा माने सोमोन्दो दंबाय थाखायो खाथि बिथांमोना खेबसे बुंगासिनो बिथांजों अनसाय जाहरगोन आरो दा बैफोर फारागखौ जोङो नोजोर होयोब्ला नुनो मोनो आरोना जे सोरजिगिरिनां गसाइखौ जों सिबिनांगौ सिबिनाङा आरो सिबिबाय थायोब्ला जोंहा मा मोननो हायो सिबियाबा मा मोननो हाया बेखौ फोरमायबाय गासैबो मिथिखायो जोंहा गावनो गाव आन्दाज मोनलांबाय थाखादों गावनो गाव फोरमान मोनलांबाय थाखादों आरोना दा एसेबां गोलाव खालामबाय थाया मोनसेल' खोथाया बेनो गिबियावनो जोङो सोरजिगिरिनां गसाइ बोराइ बाथौखौ मा खालामनानै दोननो हानांगोन जेब्लायबो साखोन सिखोनै जोंनि सा सानजा सिख्ला खनायाव गोजोरै दिदोमै दोनबाय थानो हानांगोन आरो दा जायफोरा दोनबाय थानो हाया बिथांमोननि न'खरानो हालाय हाफाय दुखु दाहा जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जायो जेब्लायबो जोबनो थाङा बेमार आजारफ्रा थिग बेबायदि जायो जोंफोरनि न'खरावनो जायो बा सोरनिबा न'खरफ्रावबो जायो आरो बेफोरबायदि जायफ्रा जोथोन लानो रोङो दा बेनिखायनो आं खावलायदों बयबो साफ्रोमबो जों गामिनि सुबुंफ्रा आरोना एसे हायैसिगां लाखिबाय थानो नाजागोन आरोना बेफोरबायदि खालामनो हाथ'वाखैब्लाबो जोंहा लिरखांलाबायनानै जोथोनै लाखिबाय थाबानो जाबाय आरो हायोबा उनाव बेबायदि खालामलांबाय थादो बेबायदि खालामलांबाय थायोब्ला गावनि गोसोआनो साबसिननिफ्राय हामसिननिफ्राय स्रां स्रां मोनलांगोन गावखौनो गाव दा बेखिनि खोथाखौ बुंबाय बुंनो गोनां खोथा दङब्लाबो जोंहा माने हरखाबसो जाबाय नालाय गैला गोमालांजोब्बाय फैयासै ओमफ्राय जोंहा जोबथि कुइसना मामोन बेयावनो सरजाबबाय नामा ओरैनो मा होनदोंमोन माबायदि सिबिनांगौ आरोना होमबाथ' आं इसेबां गुवारै फोलावबाय थालिया जोंहा जोंनि न'खरनि बिगोमा बिथाङानो जा बोसोनगिरिखा बेनिफ्राय देरसिन इसोरनि बागै गोबां खोथा मिथिखायो लोगोसे गासै रायजो राजा बिथांमोनाबो मिथिया नङा मिथिखाजोबो मिथियामोनब्ला दिनै बेबायदि लैहोर लैहोर फैनानै सिबिफैनायाव बाहागो लाफैनायबो नङामोन बेनिखायनो आसा खालामो दिनैनिफ्राय नङा माने फैबाय थानाय समनिफ्रायनो बेफोरबायदि हाबाफारियाव बाहागो लाबाय थाखादों आरो बुंबावबाय बुंदों जाहाथे साबसिन हामसिन बयबो सोरजिगिरिनां गसाइखौ जेखि खामानि मावा मानो जाहाथे गाबज्रिलाङो माने गाव गावनि गोसो गोरबोआव जायगा होयो आरोना जों ओरैबायदि मोनसे बाथ्राबो मोनबाय थायो माने मा होनदोंमोनथाय बेखौ लोगोसे जोंहा लाइमोन आफादनि गोबां खामानि मावनो गोनां दंमोन आं बेखौ क्लास खालामसै दा बेयाव लाइमोनफ्रानो गैया जोंहा आफादगिरि नेहाथारि जों सानैल'सो आरो माखासे जोंहा हाबा जागोदानफ्राबो दङ बिसोरबो लाइमोनाव गोग्लैयो आरोना जोंहा बिबानखौ लानानै गोबां ओरैनो माने दोनहाबनाय बायदि जागासिनो जोङो सम आरो खाबु फैयोब्ला जों मोनसे मावफुंनाय लानानै फिसा फिसा प्रग्रामनिफ्राय स्टार्ट खालामसै आरोना माखासे उन्दै थाखो बानिफ्राय लानानै ओरै कलेज लेभेलसिमनि लाइमोन बिथांमोनखौ बा हाबा जाखानाय लाइमोन बिथांमोनखौबो लानानै जों सावरायलांनो नाजानोसै आरो जोंनि फिउचार जेनेरेसना माबायदि जानो नांगौ माबायदि लामाजों थांगासिनो बेखौ जों सावरायलायगोन जोंहा गोदान हाबा जागोदानफोरबो दङना बिथांमोनाबो माने लेखा फरायाव गोरों गोजाखा बिथांमोनजों जों शेयार खालामलायसिगोन आरो दा बुंदोंस'हाय आंबो मा समाव मा जागोन खुनु आसा गैया माने बेफोरबायदि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन
दा बेनिखायनो आंनि आखान्थि दङ आफादगिरिनि लेङाइ आफादगिरि लेङाइ नेहाथारि ना बिथांमोनानो बाहागो लानांगोन आरो जुदि सासे नङा सासे बाहागो लानो हायो दा आङो